लोगोफोर नोंथांमोना दिनै ओरैबायदि मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों बे टपिक्सआ मा नोंथांमोना मिथिखाबाय दिनै नोंथांमोना जेबो निउस लाबोआखै जेबो इन्टारनेशनेल निउस लाबोआखै दिनै नोंथांमोना जेबो बे भिडिअनि गेजेरजों जेबो टेक्नोलॉजी इनवेंशन डिस्कवरी बिनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो फैयाखै जेबो दावहानि बाथ्रा नोंथांमोना बुंनो फैयाखै नाथाय बे भिडिअआ थारैनो नोंथांमोननि थाखाय मोटिवेशन जागोन होननानै आं साननानै लायो आं दिनै नोंथांमोननो फेसबुक बा जायखिजाया ससियेल मिडियानि सायाव बाथ्रा बुंनो नागिरदों बे बाथ्राया जाहैबाय मा जोंनि जि उन्दै उन्दै जेनेरेशन जायफोरा दा स्कुलाव फरायबाय थादों बिथांमोननि थाखाय फेसबुकआ आङो डाइरेक्टलि फेसबुकखौ बुंगोन आरो इन्स्टाग्रामखौ बुंगोन बे फेसबुक आरो इन्स्टाग्रामा बेसेबां लाब गोनां मुलाम्फा गोनां आरो बे माबादि बै उन्दै उन्दै फरायसाफोरखौ गथ'फोरखौ डिस्ट्रय खालामगासिनो थादों बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नाजागोन जानो हागौ माखासे बाथ्राया गनायजाथाव नङाबो जानो हागौ थेवब्लाबो आं बुंगोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना जेसेबां हायो बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां नङाबा नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोबस्रांनो थांगासिनो दङ यस बे बाथ्राया सैथो फेसबुक ससियेल मिडिया जायखिजाया रोखोमनि ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो रां आरजिनो हायो बे बाथ्राया 100 to 100 सैथो नाथाय रां आरजिनाया फरायसाफोरनि खामानि जानाङा आं बेबायदि बुंगोन दिनैनि समाव जों नुनो मोनदों उन्दै उन्दै फरायसाफोरा मा बेवहाय रिल्स बानायदों बेवहाय पोस्ट होदों बेवहाय भिडिअ होदों ब्लग खालामदों गोबां रोखोमनि पोस्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना मा नुनो मोनदों माखासे शर्ट भिडिअनि मोनसे दै बाना फैनायखौ नुनो मोनदों आथिखालाव रिल्स बा शर्ट भिडिअ बेखौ गोबां मानसिया नायो नाथाय नोंथांमोना आं रियेलिटि मोनसे बाथ्रा बुंगोन शर्ट भिडिअनि थ्रुयै जोंहा जेबो बिसेस लाब जाया ना रांखान्थि बिथिङै लाब जायो ना मा बिथिङै लाब जायो शर्ट भिडिअनि थ्रुयै जोङो बुंनो थाङोबा रावबो मानसिखौ जेबो नलेजबो होनो हाया जेबो सोलोंथाइबो होनो हाया जेबो सोलोंनोबो हाया होननानै आं बुंगोन खारन 30 सेकेन्डनि भिडिअ 15 सेकेन्डनि भिडिअ 5 सेकेन्डनि भिडिअ नोंथांमोना मा सोलोंनो हागोन बेनिफ्राय बिसेस लाब जानायखौ नुनो मोनाखै ओरैबायदि बेनि मोनसे दैबाना फैदों बे दैबानाया गोलाव भिडिअ बानायग्राफोरखौ बा जायफोरा इम्पर्टेन्ट पोस्ट आपलड खालामो बेखौ टटेलि डिस्ट्रय खालामनायखौ जों नुनो मोनदों जानो हागौ फंबाय बिनानावमोना जोबोद गाज्रि मोननो हागौ रागा जोंनो हागौ नाथाय बे बाथ्राया रियेल नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जोंनि जे जेनेरेशन बे जेनेरेशना ओरैबायदि जालांबाय थादों आथिखालाव एग्जामफोराबो जोबोद ढिला गोबां सुबुङानो ओरैनो फार्स्ट डिभिजन मोनो गोबां सुबुङानो मा गोबां फरायसाफोरानो स्टार डिस्टिंक्शन बेबायदि मोनो नाथाय क्वालिटिया कमप्लिटलि जिर' जों बेबायदि नुनो मोनदों आथिखालनि फरायसाफोरा मा मेट्रिक पास जानायनि उनाव मबाइलखौ बियो बा बायदिसिना बेबायदि दाम खमनिबो नङा दाम गोसा गोसानि मबाइलखौ बियो माने गोदान जुगनि मोनसे गोदान ट्रेन्स फैदों जोंनि इक'नमिक जि रांखान्थि हालोद बे हालोदा बांद्राय मोजां नङा थेवब्लाबो नाथाय जोङो माब्लाबाबो दाम खमनि मुवाखौ लाया सब बेबायदि ट्रेन्सआ फैदों नाथाय मा जानि थाखाय एसेबां दाम गोसानि मबाइलखौ मोननैल' जाहोनाव लायो आथिखालाव गथ'फोरा मोनसेया जाहैबाय गेम भिडिअ गेम आरो मोनसेया जाहैबाय बेबायदि शर्ट भिडिअ मुभि बा बेबायदि पोस्ट होनो थाखाय बा बायदिसिना आरो बाखिथ' जेबो खामानि गैया गोदान मोनसे माने ट्रेन्स फैदों आरो बेबायदि मबाइल लानाय आरो बै मबाइलनि थ्रुयै ससियेल मिडियाआव बिजि जानानै थानाय नाथाय नोंथांमोना जायफोरा बै मबाइलनि थ्रुयै फरायनानै गोबां साक्सेस जानो हायो बेबायदि सानो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन बे बाथ्राया बाङाइल'सो पार्सेन्ट रियेल आरो बेयो बैसोग्रा सुबुंफोरनि थाखाय जायफोरा रोंगौबाय रागौबाय गोजौ थाखोआव फरायबाय बिथांमोननि थाखायसो बे बाथ्राया रियेल सैथो नाथाय नोंथांमोन बायदि उन्दै उन्दै फरायसाफोरनि थाखाय बेयो जेबो बेसेन गैया मबाइला जेबो भेलु गैया नोंथांमोननि थाखाय बे बाथ्रा नोंथाङा ओरैनो गोसोआव लाखि जुदि नोंथाङा बेखौ थारैनो गोग्गो बेबहार खालामनो हायोबा मोजाङै बेबहार खालामनो हायोबासो बेयो नोंथांमोननि थाखाय जोबोर बेसेन गोनां जागोन नङाबा बेनि अनगायै नोंथांमोना जेबो लाब जाया बेनिखायनो बार गोबां सुबुङा जानो हागौ नोंथांमोनखौ बुंगासिनो थादों जे ससियेल मिडिया जोंनि थाखाय खहा गोनां मबाइला जोंनि थाखाय खहा गोनां ससियेल मिडिया माने मबाइल माने ससियेल मिडिया आथिखालाव ओरैबायदि बुंनांगोन इन्टारनेटआ मा मबाइलनि थ्रुयै जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना बेनिफ्राय गोजान थानाया मोजां आङो बार बुंगोन बे बाथ्राखौ नोंथांमोना गोजान थानाया मोजां लोगोफोर नोंथांमोना जायफोर सुबुङा सानदों ससियेल मिडियानि थ्रुयै रां आरजिनो हामारना हामारा बेसेबां सैथो जानांगौ माखासे सुबुङा मिथिगौ माखासे सुबुङा मिथिया नाथाय आं सासे ससियेल मिडियाआव खामानि मावग्रा हिसाबै नोंथांमोननो बुंगोन ससियेल मिडियानि थ्रुयै रां आरजिनो हायो नाथाय बे राङा जोंनि न'खर सलायनायनि थाखाय थोजासे नङा आरो बेबादि गोबां एमाउन्टखौ आरजिनो हायो सोरबा सासे सानै सुबुङासो बेनिखायनो जोंनि थांना थानायाव ससियेल मिडिया बुंनो थाङोबा इनफ्लुयेन्सथ' खालामो नाथाय बेयो रांखान्थि बिथिङै जोंखौ 0% मदद खालामो होनबाबो गोरोन्थि जानाय नङा स' जाय मुवाया जोंनि थांना थानायाव जोंनि जिबिकायाव बुंनो थाङोबा 0% मदद खालामो बै मुवाखौ जों जुदि एसेबां गोसो होयोबा जोंनि थाखाय मा जागोन फिउचार जों जुदि ससियेल मिडियाआव थायैनो बेबायदि रिल्स होयो पोस्ट होयो बेबायदिनो होयै जुदि समखौ
बाबेनैबा फरायनायखौ नस्थ' खालामनानै लायोबा फिउचाराव जों मा मावहैगोन ससियेल मिडिया जाबाय मोनसे टेक्न'लजि बै टेक्न'लजिखौ सोरबा मानसियानो बानायदों टेक्न'लजिनि ओंथिया मा टेक्न'लजिया जाबाय दिनै दं गाबोन गैया मोनसे समाव बै टेक्न'लजिया मा जागोन आपग्रेड जागोन आरो बै आपग्रेड जायोबा बियो मा जागोन जेबो खामानियाव फैया नोंथाङा बे बाथ्रा गोसोआव लाखि बुहुमाव जेसेबां मानसि दं बै गासैबो मानसियाबो जुदि ससियेल मिडियानि थ्रुयै रां आरजिनो थाखाय जुदि पस्ट होबाय थायोबा मोनसे समाव सोरखौ सोर नायगोन जायफोर सुबुङा पस्ट होयो बै सुबुंफोरा बांसिनानो गुबुननि पस्टखौ नायनो सम गैया गावनि खामानियाव बिजि बेनिखायनो बे बाथ्रा गोसोआव लाखि जुदि नायग्रा थायो अब्लासो नोंथाङा रांखौ आरजिनो हागोन नाथाय बे बाथ्रा गोसोआव लाखि जाय ससियेल मिडियाखौ मानसिया सोरजिदों बै ससियेल मिडियाखौ माने जों जुदि गावनि जिउनि थांना थानायनि जुदि राहा साननानै लादोंबा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बा गावनि जि फेम गावनि जि इमेज बेखौ जौगानायनि मोनसे राहा होननानै जुदि सानदोंबा बे बाथ्राया बांद्राय सैथो नङा गोसोआव लाखि बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन बे जाहैबाय मोनसे कम्पिटिशननि जुग बे जाबाय साइन्सनि जुग बै साइन्सनि जुगाव ससियेल मिडिया नङा मोनसे समाव माबा गुबुन मिडियाबो फैनो हागौ ससियेल मिडियानिफ्राय माबा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गुबुन गुबुन रोखोमनि मिडियाबो फैनो हागौ फिउचाराव गुबुन गुबुन रोखोमनि मोनसे थासारि जानो थांगासिनो दङ स' बै थासारियाव नोंथाङा जुदि खाबजानो गोनांबा बेबायदि ससियेल मिडियाखौ जुदि गावनि आंगो होनना साननानै लायोबा नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागौ बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां द' दाउट ससियेल मिडियानि गेजेरजों रां आरजिनो हायो नाथाय बे राङा जोंनि थांना थानायनि थाखाय थोजासे नङा आरो लोगोसे ससियेल मिडिया मोनसे रोखोमनि एडिक्सन स' बे जुदि नोंथांनियाव फैयोबा बे जुदि नोंथांनि थै रोदा रोदा जुदि हाबलाङोबा नोंथाङा बेनिफ्राय गोजान जानो हानाय नङा आरो मोनसे समाव जाय खामानिनि थ्रुयै नोंथाङा थांनानै थानो हायोमोन जायखौ नोङो आरजिनांगौमोन जाय स्किलखौ आरजिनांगौमोन बै स्किलखौ आरजिनायनि बैसोआ जुदि बारलाङोबा अब्ला नोंथाङा मा खालामगोन स' दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बेसेबां रां मोननो हायो नोंथांमोना हिसाबनि दिनैनि तारिखाव जायफोर सुबुंफोरा मिलियन मिलियन फलोवार्स दङ साबस्क्राइबार दङ बिथांमोना मासावनो लाख आरजि नाथाय साबेसे सुबुङा लाख आरजिनो हागोन मा जोंनियाव हमनानै ला गासै सेंग्रा सिख्लानि अनजिमाया बर' जातियाव हमना ला 50,000 साप'ज 50,000 सुबुङाबो जुदि मिलियन मिलियन साबस्क्राइबार थाबाय 50,000 सुबुङाबो जुदि लाखखौनो आरजिबाय हमना लाबाय अब्ला बै हारिया मा जागोन मोनसे समाव जुदि ससियेल मिडियायाव थाबाय थायोबा ससियेल मिडियाखौ बानायनो थाखायबो जुदि मानसियानो थायाबा इन्जिनियारानो थायाबा मा जागोन स' बे रियेल नङा नोंथांमोना बेनिफ्राय गोजान था नोंथांमोना बेवहाय फैनायनि सम दङ गासैबो खामानिया समजों लोगोसे जानांगौ स' समजों लोगोसे नोंथाङा जुदि खामानि मावोबा नोंथाङा डेस्ट्रय जानाया स्वाभाबिक ससियेल मिडिया रावखौबो बासायनानै लाखिया बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बे फेसबुक इन्स्टाग्राम इउटिउबनिफ्राय गोजानाव थानाया मोजां नोंथाङा लाइक मोननो थाखाय फलोवार्स मोननो थाखाय साबस्क्राइबार मोननो थाखाय बा शेयार मोननो थाखाय कमेन्ट्स मोननो थाखाय नोंथाङा जुदि ससियेल मिडियाखौ सानदोंबा बे नोंथांनि सबसे गिदिर गोरोन्थि मिस्टेक बे नोंथांनि सबसे गिदिर भुल धारन ससियेल मिडियाया जाबाय मा मोनसे टेक्न'लजिया ओरैबायदि मोनसे मुवा बेवहाय साइड इफेक्ट बहुत थायो मोजां बिथिंबो थागोन साइड इफेक्टबो थागोन आरो नोंथांमोना गोसोआव लाखि ससियेल मिडिया उन्दै गथ'फोरनि थाखाय नङामोन नाथाय समनि फाखनाव बेखौ मा उन्दै उन्दै गथ'फोराबो बाहायबाय आरो बे बाहायनायनिफ्राय ससियेल मिडिया होबथानायाव फेलें जादों जाउनाव दिनै जि साइड इफेक्ट बे ओरैबायदि ग्लबेल लेभेलाव बांबाय बेखौ आरो होबथानाया पसिबल नङा बेनिखायनो दिनैनि तारिखाव मोनसे बाथ्राखौ जों साननांगोन ससियेल मिडिया जिहेतु जोंखौ फोजोबस्रांनो थांगासिनो दं जोंनि फिसा हारिखौ डेस्ट्रय खालामनो थांगासिनो दङ बेनिखायनो जों मोनसे ओरैबायदि साननांगोन मोनसे सम फैगोन बै समाव आं बेवहाय एक्टिभ थागोन फरायसानि खामानिया जुदि रां आरजिनाय जायोबा फरायसा समाव जुदि रां आरजियोबा जुदि फरायानोबा मोनसे समाव मा जागोन फरायनायानो गैया जागोन बा क्वालिटि गैयै फरायनाय जागोन क्वालिटि गैयै जुदि फरायनाय फैयोबा जोंनि जातिया मा जागोन नोंनि न'खरा मा जागोन नोंनि जिउआ मा जागोन क्वालिटि गैयै जिबना जेबो ओंथि गैया जाय हारियाव क्वालिटि गैया जायनियाव क्वालिटि गैया बियो माब्लाबो फिउचाराव ससियेल मिडियानि जि ग्रेट साइड इफेक्ट बेखौ बुजिनो हानाय नङा आरो बे नोंखौ ओरैबायदि मन'ग्लाबगोन मोनसे समाव नोङो नोरजिया जागोन आरो जोबस्रांलांगोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानो सोलोंनांसिगौ समा सफैथारबाय गोबां मानसिया बुजिस्ला बेयाव मावलांबाय गेम गेलेबाय भिडिअ गेम गेलेबाय रिल्स बानायबाय पस्ट होबाय उन्दै बैसोआवनो बिमा बिफानि मबाइलखौ लानानै बा बिमा बिफाखौ दम होनानै मबाइल बायना लानानै दाम गोसानि मबाइल लानानै नाथाय बेनिफ्राय गोजान जानायनि समा सफैबाय जों बहुत गोरोन्थि खालामबाय बुजिस्ला बेयाव नाथाय एसेथ' गोजान जानो सोलोंनांगोन नोंथांनि आखायाव मबाइल दङबाबो नोंथांमोना बेवहाय पस्ट नाय रिल होनायनिफ्राय गोजान थानाया मोजांसै होननानै आं बुंगोन नङाबा जोबोर गिदिर खैफोद फैनो थांगासिनो दङ जोंनि थाखाय बुंनो थाङोबा जोबोर गिदिर सुथुर जुदि नोंथांनि बैसोआ उन्दैबा बा स्टुडेन्ट लाइफनि थाखाय ससियेल मिडिया माब्लाबो जानो हाया
नोंथांमोना बे बाथ्रा गोसो आरो जानो हागौ आंनि बुंनायाबो गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों बुंबानो जाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बेसेबां रां आरजिनो हायो आरो साबेसे सुबुङा कररपति लाखपति आरबपति जादों नोंथांमोना एग्जाम्पल होबानो जाबाय न'खरबेसे सुबुङा ससियेल मिडियानि थ्रुयै सोलिनानै थानो हायो बेसेबां रां मोनो 20,000 30,000 मा 20-30,000 जों सोरनिबा न'खरा सोलिनो हायो बै 20-30,000 खौ मासाव मास आरजिनो हायो नोंथाङा जाय कन्टेन्टखौ आपल'ड खालामबाय थायो बै कन्टेन्टखौ बेसेबां बोसोर नायगोन खै बोसोर नायगोन नोंथाङा मा 50-60 बोसोर बै कन्टेन्टखौ जाय कन्टेन्टआ माने जेबो भेलुआनो गैया बै कन्टेन्टखौ बानाय नोंथाङा मा 50,000 60,000 अराय सम आरजिबाय थानो हागोन बा मोनसे समाव नोंथांनि बै कन्टेन्टखौ मानसिफोरा नायनो गाराना नोंथाङा जुदि 5 बोसोर 6 बोसोर गावनि भेलुएबल समखौ नस्थ' खालामनानै ससियेल मिडियायाव रां आरजिबाय थायोबा मोनसे समाव नोंथांखौ जुदि नायनो गारबा मा जागोन खारन बे मोनसे रोखोमनि कम्पानि प्राइभेट कम्पानिया माब्लाबा मा थाङो निलामबो थाङो माब्लाबा दोबैलाङोबो माखासे गोरोन्थिनि थाखाय नोंथाङाबो जुदि बेबायदि जायोबा बै समाव नोंथाङा मा खालामगोन जाय समाव नोंथाङा क्वालिटि सोरजिनांगौमोन स्किल सोरजिनांगौमोन बै समाव जुदि डिस्ट्रय जायोबा ससियेल मिडिया जोबस्रांनाय समाव मा खालामगोन नोंथाङा बेनिखायनो बे समाव नोंथाङा जुदि माखासे टेलेन्टखौ आरजिना लायोबा बै ससियेल मिडियानि लोगोसे पेरेल नोंथाङा गुबुन खामानि मावलांनो हागोन बेनिखायनो फ्रेन्ड्स आरो फंबाय बिनानावमोन नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां